बिसोर थानो माबोरै थायोथाय गिगोना गियाथ' आंथ' आश्चर्य मोनबाय आरोखि जायगाफोरखौ नायनानै लादो माबायदि एसे आं एसे न'नि मानसिजों रायलायनोसै न'खर बेसे दं बेयावहाय बेनो जाहैबाय न'नि मालिकआ मा जिरायलायबावगोन जानो बेखौ मा गामि होनना बुङो नोंसिना सिमुलुगुरि काटसला माथो एकदम फैनायाव हाग्रा गोजा लामाया बोरै थांलाय फैलाय खालामो सिगाङाव हाग्रा गैयामोन दा दैमा बुसारनानै बाला जानानै औ ओमफ्राय नोंसोर बेयाव रायजो जानाया खै बोसोर जाखो बेयाव जानाया बेयाव फैनाया दा बोसोरसे जाबाय आरो बोसोरसे ओमफ्राय बबेखै दंमोन आवगाय बैथिं दंमोन आरो बिथिंजाय ओमफ्राय माथो बैथिंला माथो गामि दरसेबो गैला न'खरसेबो गैला बबाव खारजोबखो मानसिफ्रा ओरै साहा थांजोब्बाय ओमफ्राय दा नोंसोर बेयाव न'खरथामल' मा मानसि दं बेवहाय न'खरथाम जिराया आरो बर' गोजा आदसा ओमफ्राय नोंसोर हराव गियाना बेफोराव कारेन्टबोथ' गैया खोमा सलारनि आदसा ओमफ्राय बेफोराव मानिबा सोदोबफोर खोनायो नामा नोंसोरो ओमफ्राय जेनेबा थांफै दैज्लाङाव माबायदि थायो नोंसोर बेखौसो नांगौ दा आंनो दैज्लाङाव बिदिनो दैयाबो बारा जाया नालाय बिथिं औ ओरैनो थांलाय फैलाय हायो आरो थांलाय फैलाय ओमफ्राय मेन दैया बबेखै थाङो मेन दैया ओरै सानजा ओरैजाय जुदि मालाबा जुदि फैबालाय मालाबा फैबा माबा मोनसे जालाय दैज्लाङावथ' एखेबारे थेवब्लाबोथ' दैयाथ' जाजोबो खोमा दैज्लांफ्राव ओरैबो ओरैबो दैनि आवाज जाजोबो खोमा ना ओमफ्राय गिनाय फैयाना गोसोआव गैया बिदिनो थादावबाय नालाय सिगाङावबो बैथिंबो दै मोनबाय थाखायो अब्लाबो जेनेबा दै देरफुबाय थानाय समफ्रावहाय दैया फैनानै लोमफैजोबगोन नामा बेफोरबायदि फिलिंस फैयो नामा मालाबा लोमबाबो सिगांनिफ्राय लोमखायो आदसा ओमफ्राय दा दैया फैबासो गिनांगौ दा जेनेबा नोङो मेन जोनोम जायगाया नोंसिनाव बबावमोन जोंना जोनोम जायगाया जुनायाव आदसा बेयाव बेसेबां सनाव फैनाय बेयाव 2000 सनाव फैदों 2000 बै समाव नों फैबा माबायदिमोन जायगाफ्रालाय गासिबो माबा गोजामोन हाग्रा गैयामोन आरो जेनेबा माइ गायग्रा आदसा गोजामोन आरो आदसा ओमफ्राय नों मालाबा सानोना मालाबा थांफैयाव जुदि अबस्थाया जुदि थांनायाव माने फैनायाव जुदि खस्थ' मोनोब्ला बोरैजाय गोसोफ्राव माबा मोनोना आं अबेबा थांसै खोमा होननानै साननाय फैयो ओमफ्राय दा जेनेबा नोंना हिनजाव दंना गैया हिनजावा अबाव थांखो दा अबेहाय थांखोथाय आंबो बनलाइन थांदों ओमफ्राय जुदि नोंना हिनजाव मालाबा बुङोना मालाय गासिबो थांजोब्बाय मोजां जायगायावहाय जोंबो गोजान जायगायाव एसे मोजां जायगायाव थांसै होनना बुङोना हिनजाव मालाबा हिनजावा बुङो बुंनायालाय ओरै साहा हालाहैसै आदसा ओमफ्राय गथ' गथाय साबेसे नोंना आंना साथाम ओमफ्राय दा गथ' गथायफ्रा अबे स्कुलाव फरायो स्कुलाथ' बे खाथियावथ' गैला जाहैबाय खाथियाव गैया ओरै बालिगावआव सासे थाङो सासेयाबो जोंहा मैमोनाव थायो उदालगुरियाव होमबाथ' दा नोंसोर बेयाव साबेसे जायो न'खराव जों दा बेयाव साबा ओमफ्राय दैज्लाङावथ' ओमफ्राय नोंसोर थांलाय फैलाय हाथाय खालामनायफोरखौ बोरै जायो मालाबा रसा नांफेरदोंना नांफेरा आदसा ओमफ्राय थांफै खरसाफ्रा बिदिनो दैयाबा बारा देरा नालाय बेजोंनो थांलाय फैलाय जोंनि जरामफुर हाथायावनो थाङो आरो बाराद्राय जुदि दै देरथारब्ला माने जों सप्तासेनिखौ दोनफैखायो नालाय आरो दैयाबो बिदि कन्टिनिउ थाबाय थाया दसेनो देरो दसेनो रानलाङो आरो ओमफ्राय दा नोंसिना मा गामि होनो नोंसिनिखौहाय सिमुलुगुरि काटसला दा जेनेबा नोंसिना खै घर दङ दायो जोंना 32 घर गासै 32 घर दाथ' माथो इयाव न'खरथामल' दं नोंसिना जों दा इयाव न'खरथाम दंथ'यो आरो बिसोर बैयाव थांनोबाबो माने समाजा ज'आनो मालाबा नोंसोर दै देरनानै थांनो हायालासिनोबो जाफेरबाय नामा रायजोनि माबाफोर जायोब्ला बिदि जाफेराखै ओमफ्राय मालाबा बेफोराव माबाफोर सिगिनाय सगनाय सोरबा गुन्दा दादागिरिफोर बेफोरबायदि फैयोना हरफ्रावहाय फैयाना मा नोंसोर जेबो गिनाय जेबो फैया मैदेर जेबो मोसा थोसा जेबो गैया मालाबा बिदिनो बायदिसिना जाथाय जाफेरनाय रेकर्डफोर दं नामा जेनेबा सोरनिबा मानसि दुथांफोरा फैनानै सोरखौबा माबा खालामनाय बिदि गैया बा मालाबा दखायत मालाबा हराव फैनानै जबरदस्ति माने माबा मोनसे बिनानै लांनाय दम दाखाल होनाय बेफोरबायदि गैया ओमफ्राय जेनेबा गामिफ्रा बिनिफ्राय बेसे गोजान जायो जा जेनेबा नोंसोर थानायनिफ्राय खै किल'मिटार जागोन जेनेबा गोजाना 2 किल'मिटार जागोन गासैबो 2 किल'मिटारनि माने नोंसोरो गेजेराव दं आरो सारि राउन्डआव जेनेबा 2 किल'मिटारनि गोजानावसो नोंसोर गेजेराव नङा होमबा आरो बे माने दैनि गेजेराव नङा होनजासै नङा होमबा बिदि आरो माब्लाबाथ' होख्रावबायबाथ' रावबोथ' खोनायालै मिथिया बिदि आरोना ओमफ्राय आं नैखौ आरोना बेखौनो आङो दिनैहाय नोंथांमोनाव नायनो फैदों बेयावबो न' दंनायखाय माने माबायदि रायजो जाना दं बिथांमोना एसे रायज्लायनो होननानै आं फैदों माने नोंथांमोनजों आरोना ओमफ्राय ओरैनोथ' जेनेबा नोंसोरो सरकारनि माबा मोनसे सुबिदाफोर बा मोन्दोंना बिदिनो दाथ' बिराद बायदिसिना सरकारा सुबिदा होयो जेरै न'निफ्राय लानानै अरुनदयनिफ्राय लानानै मोन्दों
आदसा दा ओमफ्राय नोंसिनाव जिअ'टेक खालामफैदोंना दाख्लैफोर औ खालामफैदों खालामफैदों ओमफ्राय बिसोर खालामफैनायाव माबा लामाफोरखौ गिदोंना एसे फैग्राफ्रा माबा होनदोंना लामाखौ गिजोबो गासिबो फैनो आरो गियो औ बिदि आरो खोथाया ओमफ्राय दा बैस्रा मानसिफोर दंना गैया बिसोरो मानसि गैजोबा गैजोबा ना ओमफ्राय ओरैनो दा हिनजाव मानसिफ्रा अबाव थांदों होनदों बन लायदों बन लायदों औ माने एथ' खस्थ' हिनजावफोरखौ बन लायहैखो नङा आंबो एसे एक्सिडेन्ट जाना दंमोन आदसा आदसा दाखालि बैहाय मैसो मासे सौदों आरो आंखौ आदसा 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 ओमफ्राय बेयाव बिखु ओंखारदों आरो आदसा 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 अ बिदि आरो ना औ मैसोआनो होथारदों औ अपारेसन जानासो फैदों आरो आं आदसा अ बिदि आरो खोथाया औ ओंखायनो जेबो मावनो हाया न'आवनो न'आवनो थानो गोनां जायो ओमफ्राय ओरैनो नोंसोरो मा मा खामानि मावो जों खामानि हाजिरा ओरैहाय माबा कारेन्टनि मावहैबाय थायोमोन आरो आदसा होमबाथ' मालाबा समावथ' हिनजावफोर गोजाल' थायो हिनजावफ्रा गिनाय खोन्थाना खोन्थाया गिया गियाना अयभास जाबाय नङा होमबा थेवब्ला माने दैज्लां समफ्राव एसे ओरैबो ओरैबो दैफोर देरबा आंनिफ्राथ' गोसोआव गिनाय फैनांगौ मा जाबायना नैबे जोंहा आदाजोंहाय आंबो फैबाय लामाखौबो दानि एसे दिन्थिबोबाय आङो लामानि माखासे कन्डिसनफोरखौथ' नुनानै आं ओरैबायदि गिबाय माने फार्स्ट टाइम आंबो फैजेनबाय नालाय एकदम खासि गेजेर दै मोनसे बारनानै ओरैबायदि गिनाय मोनबाय आरो बिथांमोना गिया जाहैबाय आरो माने थाग्राखा नालाय आरो बिथांमोननि न'आ जाहैबाय ओरैबो 2 किल'मिटार ओरैबो 2 किल'मिटार माने सारि राउन्ड 2 किल'मिटारनि गेजेरावसो बिसिनि न'आ माने दिप आरो ओरैबो दै गेजेरावसो होननाय जादों आरोखि नङा होमबा ओरैबो दै दं ओरैबो दै दं ओमफ्राय ओरै गेजेराव ओमफ्राय ओरैथ' साहाखैथ' न' गैखाया खोलाखैथ' न' गैया ओरै सानजाखै सोनाबखै न' दं आरो ओरै सानजाखै न' दं आरो बेबो मा जाहैबाय ओरै 2 किल'मिटार ओरै 2 किल'मिटारनि गेजेरावसो बिथांनि न'आ 2 किल'मिटारावथ' बिराद गोजान दै नङा होमबा ओमफ्राय दा बिथांमोनहा रायजो जानायावथ' मा बुंबावनो आं दा सुबिदा आरो उसुबिदा नङा होमबा गासिबो खिन्थिनानै लाखाबाय थांफैनो एकदम बिराद सम लानानै जामेला जायो ओमफ्राय दा मालाबाफोर अबावबाफोर थांनायनि प्लेनिं लादोंना औ दा मेसेङाव ओरै सानजा साहाखैनो साहा हाफोर लाखाबाय हा लानो सानदों लाथ'वाखै आरो रायलायदों आरो सासेजों आदसा थिग আছে गोजोननाय थाबाय नङा होमबा जायगाखौ एसे दिन्थि हाग्रा गोजालै हाबाब ओरैथ' आरो ओरैजाय न'खरसे दंबाय बै नैबे न'खरसे सानजा बिसोरथ' गैला दा मानसिफ्रा ना गैया दा होमबा खाथि थायो आरो नोंसोर ना बै न'खरसे आरो ओमफ्राय नै नोंस्रानि बियो ओमफ्राय आरो ओरै न'खरसे दंबायो आदसा